तो जोंनि भैरबखुन्द हालाम एबा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय सोरनो भट होबा मुलाम्फा जागोन, सोरनो भट होआब्ला मोजां जागोन आरो दिनै बेराफारसेथिं जोंनि उदालगुरि हालामाव 20 बोसोरनि आगोलाव माबायदिमोन आरो नैबे एट प्रेजेन्ट नैबे समाव माबायदि महराव जों नुनो मोनखो। तो नैबेनि बागै आङो फंनैसो बाथ्रा रायजो राजानो फोरमायनो सानदों। तो दिनै रिहन दैमारिया जेब्लानिफ्राय राजखान्थियाव आगान सुरदों, रायजो राजानि हेफाजाब आरो रायजो राजानि आशीर्बादजों दिनै बिथाङा रायजो राजानि खामानि मावनो सुबिदा मोननायलाय बिथाङा दिनै रायजो राजाखौ माने गोजोन होनो हादों आरो रायजो राजानो जेरैबायदि खोथा होदों बिथाङा लामा दालां स्कुल कलेज गासै बिथिङाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नायोब्ला दिनै रिहन दैमारिया रायजोनि जानानै खामानि मावनायखौ जोङो रोखायै नुनो मोनदों आरो बयनिबो खुगा खुगा दिनै सोंब्ला बयबो रायजो राजाफ्रा फोरमायगोन। तो दिनै जोंनि भैरबखुन्द समष्टि हिसाबै बिटिसि बियाबनि जि भैरबखुन्द समष्टि 38 नं समष्टि हिसाबै जोंहा दिनै जोबोद खाफाल गोनांमोन। बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय दिनै उदालगुरियावहाय डिपुटि चिफ होननाय जोंहा खुनु मोनफेराखैमोन। दिनै खाफाल गोनांमोन, दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै 5 बोसोर ट्रेक्टरनि UPPL नि सोरखार सालायनायाव डिपुटि चिफ जानो मोनबाय। तो जोंनि हालामाव जेसेबां लामा दालां मेजर दङमोन बेखौ रिहनानो बानायखाजोबनाय आरो दिनै बिथाङा आरो बिनिख्रुइ साबसिननिख्रुइ हामसिन गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै जोंनि भैरबखुन्द हालामखौ चेन्ज खालामनो हागौमोन, सोलायहोनो हागौमोन। किन्तु दिनै जोङो नुनो मोनबाय बे बोसोरबायाव जोंनि भैरबखुन्द हालामावबो इलेक्शनासो जोंनि खाथि फैबाय आरो लोगोसे दिनै जोंनि हालामाव जेसेबांखिनि रायजो राजानि खाथि जोङो थांनानै सोंनानै मोनदों गबिन्द चन्द्र बसुमतारिया माबायदि खामानि मावदों। तो खामानि मावनायनि सायाव सोङोब्ला गोबाङानो गोबां दिनै सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों। दिनैनि बे समावहाय जोंहा फिन जोंनि भैरबखुन्द समष्टियाव 38 नं समष्टियाव दिनै BPF नि दैदेननाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हानजाया फिन रोंखा राखा रिहन दैमारिनो दिनै डिपुटि चिफ महरै होनो थांगासिनो BPF हानजानिफ्राय आरो BPF हानजाया रोखायै सोरखार दानो थांगासिनो। तो नैबे 5 बोसोरखौ रिहन दैदेननायखौ डिपुटि चिफ महरै नोंथांमोना रायजो राजाफ्रा खनसे मोजाङै नायदो माबायदि जौगासारनाय फैगोन। दिनै 15-17 बोसोरनि आगोलाव जोंनि हालामा माबायदिमोन, दिनै नोंनि आंनि गथ' गथाय गासैबो स्कुल कलेज हान्था मेला थांलाय फैलाय बयबो मोजाङै गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामनो हाबाय, हाब्रु नाङाबालानो। दिनै दालां गैयियाव दालां जाबाय। गासैबो रायजो राजानि आशीर्बादजों रिहन दैमारिया रायजो राजानि खामानि मावनो सुजुग सुबिदा मोननायलाय बिथाङा रायजो राजाजों थानानै दिनै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेहेखि जोंनि जि रिहन दैमारिया जोंनि भैरबखुन्द हालामाव जनजाति गासैखौबो बिथाङा अनसायो आरो नायो। जोंनि हालामाव दिनै सोरबाफोर आर्जेन्ट एक्सिडेन्ट केस जायोब्ला दिनै बिथांनि न'खराव सोरबा थांनानै 10-5 हाजार बिनानै मोनफेराखै होनना बुंनो हाया। दिनै हौवा गैया हिनजावा हरगोन 10-20 हाजारबाबो आर्जेन्ट थारब्ला दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारिनियाव थांनानै गोबाङानो दरजा बुब्लाबो खेवजायैखौ जों खोनानो मोनदों। तो नैबे फैबाय थानाय समावहाय जोंहा सोरनो भट होब्ला जोंनि रायजो राजाहा मुलाम्फा जागोन बेखौ नायनानै जोङो एबार भटखौ होनांगौ। दिनै बिबारा जोंनि गेजेराव फैना मा खालामनो फैगासिनो, दिनै ट्रेक्टरा बोसोरबा सोरखार सालायलांबाय मा खालामलांखो। दिनै 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा दिनै जोंनि BTC हालामनि रायजो राजाखौ रांखावरि आरजिनो फोरोंबोबाय, थिखादार जानो फोरोंबोबाय। दिनै गासै बिथिङाव दिनै BTC हालामखौ BPF-आनो राजखान्थिखौ रोदा सुर होनानै दिनै हाग्रामा महिलारिनि अननायावनो गासैबो जोंनि BTC हालामनि जि जौगाथाय रांखावरियावनो होन लामा दालाङानो होन गासैबो दिनै हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय BPF हानजाजों दैदेनजानाय जि BPF नांगोल पार्टियानो दिनै स्ट्रंलि जोंनि
जि बिटिसि हालामनि रांखावरि जौगाथायखौ बिथांमोनानो लाबोदों सैथो आरो नोंथांमोनाबो नुनो मोनदों दिनै माबायदि जोंनि हालामाव जौगासारनाया बिपिएफनि एबा नांगोलनि समावनो जाखादोंमोन नुनो मोनदों आरो दिनै बोसोरबा दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै ट्रेक्टरा सालायदोंमोन माबायदि सालायखो गावबा गावनि बिथांमोननि लाबालाबनि थाखायल' दिनै जोंहा मोनसेल' पइन्ट 7.2 दिनै क्ल'जाव लिरखानाय दङ बिटिआर सुक्तियाव दिनै ग्रेजिं लेन्ड कास्ट लेन्ड गासैबो दिनै एभिक्सननि रावा दिनै जोंनि हालामावबो फैबाय आरो हाग्रामा सरखार दैदेननाय समाव हा पाट्टाखौ होग'नो हायाखैमोनब्लाबो दिनै रावबो बिटिसि हालामनि रायजो राजाया मेगनाव मोदै लानानै गाबनाङाखैमोन गिर्जा न' सिफाय जायाखैमोन मन्दिर सिफाय जायाखैमोन दिनै न' सिफाय जायाखैमोन गावनि थैजों आरजिनाय गाव खस्थ' खालामनानै मोननाय फैसाजों न' लुना लानायफोरखौ सिफाय जायाखैमोन दिनै प्रमदनि गबिन्दनि जि सोरखार सालायनायावहाय दिनै सिफाय जानायखौ जों रोखा रोखा नुनो मोनदों थ' बेनिखायनो फैबाय थानाय समावहाय जाय सोरखारा दिनै जोंनि बिटिसिनि जौगाथायनि खामानि मावगोन जाय सोरखारा जाय दैदेनगिरिया गोख्रों रोंखा राखायै जोंनि जि एभिक्सन जानायनिफ्राय हमथागोन आरो जोंनि हालामखौ जौगाथायाव गोख्रों आरो सोलोंथाइ बिथिङाव हेल्थ बिथिङाव मेडिकेल माखासे जोंनि जि जौगाथाय बिथिङावहाय जायफ्रानोखि खामानि मावगोन बिथांमोननो भट होनाया गोनांथि आरो मोनसेल' बाथ्रा बिजेपि बिथांमोनाबो सेन्ट्रेल स्टेट सरखार दंखायो बिथांमोननि फैसा होनायखौ आजाव गोदै गोदैयैनो आजाव इउपिपिएलनिफ्रायबो आजाव जा रायजो राजाफोर नोंथांमोना मोननो गोनांखा बे फैसाया थ' होनाय समाव नोंथांनि बे भटआ बेसेन गोसा आसियाबो नोंनि गोबां पावारफुल बेनिखायनो थुनाय समाव नांगोलखौ नायनानै थुनाया गोनांथि उन सिगां जोंनि गथ' गथाय फिसौनि थाखाय जोङो साननांसिगोन दिनै लथं पथं खालामखाबाय ट्रेक्टर आरो इउपिपिएलआ बेखौ रोखायै साननानै नायदो रायजो राजाफोर आरो आंनि प्रेस मिटआ एसेनोसै गोजोन्थों रिहन दैमारिया दिनैनि बे समावहाय बुंनो थाङोब्ला 20 बोसोर दैदेननायनि खारनानो जाहैबाय रायजो राजाया बिथांखौ मोजां मोनो आरो रायजो राजाया बिथांखौ रोंखा राखा आखा फाखा खामानि मावग्राखायनो गोलाव सम बिथांखौ खामानि मावनो सुजुग सुबिदाखौ होबोदोंमोन आरो थांनाय जाय समाव बिटिआर सुक्तिया जादोंमोन 2020 27 जानुवारियाव जितु बिटिआर एकर्ड जालांबाय बे बिटिआर एकर्डनि दोहौजों परिबर्तननि दोहौजोंसो ट्रेक्टरा एबा गबिन्द एबा प्रमद बर'आ दिनै 5 बोसोर सोरखारखौ लथं फथङै बिथांमोना सालायनो सिमां बायदि बिथांमोना मोनबाय थ' नैबे समावहाय रायजो राजाफोरा नुबाय जे माने आरो रांखावरिजों रायजो राजाफोरखौ माब्लाबाबो माने बायनो हाया हाजार रांखावरि फैसा सारफाव माब्लाबाबो रायजो राजानि गोसोखौ बोनो हाया फैसाया ओरैनो दैयाव थांगारजोबगोन खिन्थु जाया रायजो राजानि अनसायजाथाव जाया रायजो राजाखौ मोजां मोनग्रा नैबे बायदि रोंखा राखा माने बिजाथिनोसो रायजो राजायाबो भटखौ होखागोन बे रोखा थ' बिनिखायनो रिहन दैमारिया सेथियाव थागोन आरो बिपिएफआ नैबे उदालगुरि 38 नं भैरबकुन्द बियाबाव देरहासारा रोखा